आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों मोनसे बाथ्रा बुंनो लादों। नोंथांमोननो बेखौनो गिबियाव बुंनो सानदों। आं सिगाङावनो बुंबोबाय थाखादोंमोन माखासे फेसबुकआव माने फेक नटिस होनाय, माखासे मालायखौ नायनो हायै बायदि मोनसे पस्ट खालामनाय बांसिन नुनो मोनदों। हाग्रामानि आरो प्रमद सारनि आरो हाग्रामा सारनि बेफोरबायदि माने फेक पस्ट खालामनाय, पेजखौ चेन्ज खालामनाय, बेफोरबायदि चेन्ज खालामनानै नागारनाय फेसबुकआव आरो बायदि रोखोमनि भिडिअ बानायनानै नागारनाय आरो माखासे फेक नटिस होनाय, गाज्रि माने नङै बाथ्राखौ नंगौ खालामनानै माने नटिस होनाय, बेफोरबायदि मानसिखौ दा हमगासिनो दङ। दा आं बेखौनो बुंनो सानो, जोंनि बर'नि गेजेराव जों बांसिन नुनो मोनदों, फेसबुकआवनो बांसिन नुनो मोनो। बेनिखायनो आं दा बेखौनो बुंनो सानो, जों गासैबो सेफ था आरो जि ससियेल मिडियाआव नोंथांमोनहा फैदों मोजांखौनो मावनो नाजा आरो मोजाङैनो आवगायलां। नोंथाङाबो मोजां हाबा मावोबा नोंथाङा मुं मोनगोन आरो गाज्रि हाबा मावोबा नोंथाङा गाज्रि साजाखौ मोनखागोन। बेखौनो आं गेजेराव बुंना होबाय, रावखौबो आं नाम दोसोना बुङाखै नोंथांमोननि गेजेराव। आरो बेनो जाखिनि दा बे फेक नटिस आगारग्रा बिसोरो उदालगुरिनिमोन। हमजाग्राफ्रा बर'आनो गोजा, आं नामखौ बुंनो थांला। ओरै उदालगुरिनि पुलिसा हमदों आरोना। दा बेखौ बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय। माखासे नटिस होनो दंबायो। दिनैनि जोंनि आसामाव बेसेबां जन मानसि थैखो आरो इण्डियाआव बेसेबां जन मानसि थैखो, दिनै आं गोदान आपडेट लाना फैबाय नोंथांमोननिसिम। आरो मोनसे बाथ्रा, नैबे लकडाउनखौ लानानै 14 एबा 14 एप्रिलावनो माने लकडाउना खुलिनायनि लामायाव फैहांगासिनो दा। ओमफ्राय दा जेसेबांनाखि मानसिफ्रा दा बांसिन पजिटिभ मोनगासिनो दं। नाथाय लकडाउनखौ दा खुलिगोन ना बन्द' आरो बारायबावगोन, दा बेखौ जों बुंनो हाथ'वा। सोरबा बिदिनो फेक नटिस आगारगासिनो। बेखौनो बुंनो सानो, जुदि गोख्रों जादोंब्ला, नंथारगौ जादोंब्ला नोंथांमोना डाइरेक्टलि खिन्थानांगौ। जुदि बेफोरखौ सरकारा सावरायबाय थाथों, जों डाइरेक्टलि जों नटिस मोनोबा जों डाइरेक्टलि आगारनांगौ। बेबायदि माने जोंनि बर'नि गेजेराव बांसिन रोङानो, खुलिबायनो माबायनो बेफोरबायदि खोथा बुंनायावनो मानसिफ्रा उल्थासो बुजिनानै माने खामानि मावनो थाङो। ओंखायनो जों डाइरेक्ट नटिस मोनबासो जों डाइरेक्ट नटिस होनांगौ भिडिअ'। बेखौनो आं बुंनो सानो, माखासे माने हानहरनाय खोथा लानानै खोथा बुङो, नाथाय बांसिन जोंनि बर'नि गेजेराव बुजिनाया खम। बेखायनो आं जोंनि माखासे जाय नटिस होग्राफोर, आं रावखौबो नाम लानो थाङा, माने डाइरेक्ट नटिस मोनबा डाइरेक्ट खोथाखौ बुंनानै होनांगौ, होनबासो जोंनि बर'फ्रा डाइरेक्ट बुजियो। सादा सिदा जोंनि बर'फ्रा माने डाइरेक्ट नटिस मोनबा डाइरेक्ट होनांगौ। बेखौनो आं माखासे आसा खालामो रायजोफोरखौ, नोंथांमोना बे भिडिअखौ नायना बुजिगोन। मानो होनब्ला नैबे लकडाउनखौ लानानै दा खुलिगोनखौ दा सान, माने दा जानाय दा बांसिन पजिटिभ मोननायनि सायाव जाना दंखायो। बेखौ आरो बारायगोन बादैसो माने आंनि माने बे टुइटाराव फरायना मोननाय मथेथ' बांसिन माने आरो लकडाउनखौ बुजाबगोन बादैसो मिथिना दं आरोना। नोंथांमोना खुलिगोन जे बेखौ साननाङा। बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ आं खिन्थानाय जाबाय। खिन्थु बे लकडाउननि बिखय जुदि नोंथांमोनसिम मिथिनो हायोबा नोंथांमोनाबो खबर मोनखागोन आरो आंबो नटिस होखागोन। दा बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थाबाय। मालायफोरनि बांसिन फेक होनायफोरखौ नोंथांमोना दा खोनासं, नंगौ बाथ्राखौ खोनासंनानै ला। जानला मानला खोथा खोनानानै नोंथांमोना साइकेल गारि लानानै बाहेरायाव ओंखारना थाङोबा दा पुलिसफ्राबो हमगासिनो दंखायो। दा मोनसे बाथ्रा, जोंनि आसामाव दायो खैजन जाखो बेखौ आं बुंनो सानदों। जोंनि आसामाव दा 28 जन जाबाय आरो दा सासे गोदान पजिटिभ मोनदों दिनैनि हरावनो। बिनि डिस्ट्रिक्टआ जादों हाइलाकान्दि। ओमफ्राय बियो ट्रेभेल खालामोमोन, बियो माबायाव साउथ आरबियाव। बेयो माने बेफोरबायदिनो ससियेल मिडिया बादिनो बेबो माबा मोनसे बहुत बेयाव मोनसे लाइननि खामानि दंमोन आरो बेफोरबायदि खामानि माने आवगायोमोन, जायगा नायथिंग्रा माने बेफोरबायदि आसामनि मानसि आरो बे मानसिया। बेयाव होनाय मथे माने बेखौ होनदों माने ट्रेभेलिं हिस्ट'रि माबा माबि बेफोरबायदि लिरदों आरो सर्टकाटैनो। दा बे मानसिया माने पजिटिभ मोनबाय बेखौ मैयानि दिनाव। दा बेखौ लानानै टटेल दायो 28 जन जाबाय। दा आं बेखौनो खोन्थायो। दा जोंनि आसामावबो मोननायनि सायावनो मोनगासिनो। दा जों बयबो सेफ थागोन।
गाव गावखौनो बासायनो नाजादो दिनै मुलि ओंखारबाय होनदों बेखौबो जों दा नै गोबां बायदिसिना खोनागासिनो डाइरेक्टलि नटिस मोनाखै बेखौ डाइरेक्टलि नटिस मोनबा आं नोंथांमोननो होनो हागौ खिन्थु आं दा आगाराखै जानला मोनलायै आं बेफोरखौ आगारा जुदि डाइरेक्टलि सियर जाथारबाय मुलि ओंखारथारमारबाय नायमारसिगोन आरो जोंनि इन्डियायाव हरबाय आमेरिकानिफ्राय अब्लासो आं नोंथांमोननो डाइरेक्टलि नटिस होगोन माखासे होगासिनो दं नाथाय नोंथांमोना मा बुजिबाय था आं बेखौनो दा आंनि भिडिअजों नोंथांमोननो दा बेखौनो आं बुजायनो सानबाय जोंनि इन्डियायाव टटेलि दा बेसेबां जाखो एक्टिभेट बेसेबां जादों रिकभार बेसेबां जादों थैनाया बेसेबां जाखो नोंथांमोननो दा खिन्थानोसै कनफार्म जानाया जाबाय दिनैनि 5351 माने 5351 कनफार्म जाबाय ओमफ्राय पजिटिभ मोननाया जादों 4723 ओमफ्राय रिकभार एबा मोजां खालामनाया 468 बेसेबां जनल' मोजां खालामनो हादों बेसेबांखिनि मानसि पजिटिभ जाना दं नाथाय 468ल' मोजां खालामनो हादों आरो ओमफ्राय थैनाया 160 थैबाय आरो माने अल इन्डियाखौ लानानै आरोना दाब दाब जायगानि मानसिफोरखौ लानानै बेखौ लानानै माने 160 थैबाय आरो दा बेखौनो नोंथांमोननो बेखिनि भिडिअजोंनो खोन्थाना होनाय जाबाय आं दा बेलासियाव आरो मोनसे गोदान भिडिअ लाना फैगोन बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।